खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलि। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामनि एसटि फरायसाफोरनि थाखाय स्कलारशिप एप्लाइ जागायबाय। सोलोंथाइ मन्थ्रिया बयखौबो एप्लाइ खालामनो थिनदों। एसटि फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ सोलोंथायारि बोसोर 2024 निफ्राय 25 नि थाखाय सिडुएल ट्राइब एसटिनि फरायसाफोरनि थाखाय प्रि मेट्रिक आरो पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय आर'जलाइ गथायनो फोसावदों। बे स्कलारशिपखौ गोसो गुदुं फरायसाफोरा scholarships.gov.in हायुंआरि फरायसा स्कलारशिप पर्टेल (NSP) नि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन होनना फोसावदों। स्कलारशिप आर'जलाइ बिखान्थिखौ मोननै थाखोआव बोखावनाय जादों। बेफोर जादों प्रि मेट्रिक स्कलारशिप। बेयो थाखो 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरनि थाखाय 2,50,000 रांनि नखरारि आयनि सिमाजों मोननो हायो। गथायनायनि जोबथा समा 31 आगस्ट 2024। आरोबाव दङ मेट्रिकनि उनाव स्कलारशिप। बेयो 2,50,000 रांनि समान आयनि सिमाजों गोजौ सोलोंथाइ लानाय फरायसाफोरनि थाखाय। बे थाखोनि थाखाय आर'जलाइया 31 अक्ट'बर 2024 मायथाइसिम जागोन। क्लास 9, 10, 11, 12 आरो गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय फरायसाफोरा scholarships.gov.in वेबसाइटआव हाबना एप्लाइ खालामनो हागोन। नैथि खौराङाव दङ 2024 मायथाइनि आनन्दराम बरुवा केस एवार्ड स्किमनि आर'जलाइ गथायनाया जागायबाय। फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जायफोर फरायसाफोरा 2024 मायथाइनि एसएसएलसि आनजादखौ 75% एबा बेनि बांसिन जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादोंमोन, बिथांमोननि थाखाय 2024 मायथाइनि आनन्दराम बरुवा केस एवार्ड स्किमनि आर'जलाइ गथायनाया जागायबाय। आसामनि सोलोंथाइ बिफाना नटिफिकेशनाव फोसावनाय बायदियैब्ला अनलाइन आर'जलाइ गथायनाय अक्ट'आ 15 जुलाइनिफ्राय जागायबाय आरो 25 जुलाइसिम जोबथा आर'जलाइ गथायनाय अक्ट'। बेनिखायनो 75 एबा बेनि बांसिन जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ vidyarthi.co.in एबा madhyamik.assam.gov.in वेबसाइटआव गाव गावनि गोरोन्थि गैयै बेंक एकाउन्ट डिटेल्सजों लोगोसे गोनां जानाय फोरमान बिलाइफोरखौ लाना आर'जलाइ गथायनो थिननाय जादों। थामथि खौराङाव दङ चिरां, बङाइगाव आरो क'क्राझारनि लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। हस्पिटेलिटि दारिमिनाव डिप्ल'मा कर्स साख्रि गैजायै लाइमोनफोरनिफ्राय आइअसिएलआ आर'जलाइ हांख्रायहरदों। चिरां, बङाइगाव आरो क'क्राझारनि लाइमोनफोराल' एप्लाइ खालामनो हागोन। इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेडआ हस्पिटेलिटि दारिमिनाव डिप्ल'मा फरायफारिनि थाखाय चिरां, बङाइगाव आरो क'क्राझार जिल्लानि रांखान्थियारि लोरबां थाखोनि साख्रि गैजायै लाइमोनफोरनिफ्राय आर'जलाइ बिदों। 1.25 बोसोरनि थाग्रा फरायफारिया जाग्रा आदार दिहुननाय, सिगांनि मावख', जाग्रा आदार आरो लोंग्रा सिबिथाइ, बेकारि आरो कनफेक्शनारि आरो हाउसकिपिं अपारेशनाव जर'खाथि होयो। आरजाथाव फरायसाफोरा जायखिजाया आयदानिफ्राय 10+2 उथ्रिनाय जानांगोन। वाक-इन इन्टारभिउआ 31 जुलाइखालि बिजिआरएसएस स्कुल, धालिगाव, चिरांआव फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगासिम जागोन। आरोबाव माबाफोर हेफाजाबनि थाखाय नोंथांमोनहा स्क्रिनआव होनाय नाम्बार 7002541231 आरो 9954013040 नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। ब्रैथि खौराङाव दङ बाक्सा जिल्ला एबसुनि दैदेननायाव सोलोंथाइनि गुनखौ बांहोनायनि थांखिजों जर'खा फोरोंगिरिफोरनि जथुम खुंदों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ आथिखालाव नैतिक गाज्रि थासारि आरो समाजाव फेग्रा मुवानि निसा बांनायनि गाज्रि गोहोमफोरखौ बोखारनो सांग्रां जानानै दङ। बे थांखिनि थाखाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव दिनै बाक्सा जिल्लानि मसलपुर जुनियर कलेजनि लांगोनायाव मोनसे सोलोंथाइयारि सावरायनाय मेल खुंनाय जायो।
सोलोंथायारि सावरायनाय मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बाक्सा जिल्ला एबसुनि सोद्रोमाफोरा मसलपुर महकुमानि सिङाव थानाय फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरजों सावरायलायो। बे जथुम्मायाव फोरोंगिरिफोराबो सुबुरुन होदोंमोन। बे मेलाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारिया आसामनि गिबि मन्थ्रिया फोरमान बिलाइ गैयाब्लानो हेलमेट सालायनानै गारि सालायनो हायो होनना फोसावनायखौ हेंथा होयो आरो जायखिजाया गारि सालायनायनि थाखाय लाइसेन्स जोबोद गोनांथार होनना बुंथियो। बिथाङा बाक्सा जिल्लानि गासैबो गारि सालायगिरिफोरखौ लाइसेन्सजोंल' गारि सालायनो खावलायदोंमोन। बाथि खौराङाव दङ आसामाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय 8 आगस्टआव जोबथा भटार फारिलाइ फोसावगोन। आसामनि गाहाय बिसायख'थि मावख'गिरि अनुराग गयलआ फोसावबाय दि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय मोनबा बिधान सभा बियाबाव जोबथा भटार फारिलाइखौ 8 आगस्टआव फोसावनाय जागोन। बे बियाबफोराव दलाई एस.सि., सिडली एस.टि., बङाइगाव, बेहाली आरो सामागुरि दङ। उफ्रा बिसायख'थिया थाबैनो जागोन। बिसायख'थिनि थार अक्ट'खौ उनाव फोसावनाय जागोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ गाहाय मन्थ्रि मदिया मुंदांखा आबादारि पद्मश्री बान्था मोनगिरि कमला पुजारीनि रुंसारि जानायाव दुखु फोरमायदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया ओडिशानि सासे मुंदांखा आबादारि पद्मश्री बान्था मोनगिरि कमला पुजारीनि रुंसारि जानायाव दुखु फोरमायो। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला 74 बोसोर बैसोनि पुजारीया 20 जुलाइखालि कटकआव हार्ट एटेक जानानै रुंसारि जादोंमोन। मदिया जिबारि आबाद थागिबि बेगरफोरखौ संरैखा खालामनाय आरो हारिसा हारिफोरखौ गोहो होनायाव बिथांनि बिहोमाफोरखौ बाख्नायदोंमोन। गावनि गुदि थाखोनि नोजोरनि थाखाय मिथिजानाय पुजारीखौ 100नि बांसिन माइनि रोखोमफोरखौ संरैखा खालामनाय आरो गोजोर आबादखौ जौगाहोनायनि थाखाय मुं होनाय जायो, जायजों बिथांखौ 2019 मायथाइयाव पद्मश्री बान्था होनानै मान होनाय जादोंमोन। स्निथि खौराङाव दङ दिनै गोदान दिल्लीयाव 46थि वर्ल्ड हेरिटेज कमिटि सिजोन आफादनि जथुम्माखौ बेखेवगोन गाहाय मन्थ्रि मदिया। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया दिनै रबिबारनि मोनाबिलियाव भारत मण्डपमाव मुलुग दोरों आफादनि 46थि जथुम्माखौ बेखेवगोन, जाय हारिमुआरि उनमोनथाइनि थाखाय मोनसे मख'जाथाव हाबाफारि। इउनेस्क'नि डाइरेक्टर जेनेरेल अड्रे अजौलेआबो बे फोरबोआव बाहागो लागोन। बेयो गिबि खेब जेब्ला भारतआ कमिटिनि जथुमखौ बानजायगासिनो दं, जेराव 21 निफ्राय 31 जुलाइसिम 150 हादोरफोरनि 2000नि बांसिन थान्दैफोरा गोदान जायगानि मुं सायख'जानाय, रैखाथि फोरमायथि आरो मुलुगनां उनमोनथाइ हेफाजाबनि सायाव सावरायगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ मन'ल' मार्केसखौ भारतारि हौवाफोरनि जोलुर हानजानि गोदान गाहाय कच महरै थिसनबाय। अल इन्डिया फुटबल फेडारेशन (AIFF) आ इग'र स्टिमाकनि जायगायाव स्पेननि मन'ल' मार्केसखौ भारतारि हौवाफोरनि हायुंआरि जोलुर हानजानि गोदान गाहाय कच महरै थिसनबाय होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला मन'ल' मार्केसआ आथिखालाव ग'वा एफसिनि गाहाय कच। 2024 निफ्राय 25 सिजननि जोबनायसिम एफसि ग'वायाव गावनि बिबानखौ लाखिबाय थानाय समाव थाबैनो हायुंआरि हानजानि बिफाव लागोन। अल इन्डिया फुटबल फेडारेशनआ रादाय खानायनि समखौ फोरमायाखै। बे आगाननि थांखिया 2026 मायथाइनि फिफा बुहुमनां कापनि थाखाय क्वालिफाइ जानायाव फेलें जानायनि उनाव हायुंआरि हानजानि मिजिंथिफोरखौ फोथांफिननाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।